खुलुमबाय आंनि मुङा सानायखौ बसुमतारी नोंथांमोनखौ रैसु बिट्राइ ब्लगआव बयखौबो बरायनाय जासिहरबाय दायो जोङो बथल खेला गेलेनो नागिरदों बे खेलायाव जायनो देरहायो बेनो मेथाइ मोनजागोन दायो नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थादो थेंक इउ बासिबाय बासिमोन एबार आंनि बारिलै आखाइ खबदोब्रा आरो खेबसेबाव गोथां बुस्थु मा सोदों बहाय मा सोदों मा जादों मेथाइ मा मेथाइ ओमफ्राय बिदि जायो आयु माबेलाय बेखौ जोङो बथल खेला गेलेनायाव गेलेदोंमोन जोङो ओमफ्राय बथल खेलाखौ फोजोबबाय ओंखायनोथ' बेखौ लोंनो नागिरदों खुगायानो जायगा गैला माथो जानाया सोरनि सोर होफैनाय ओरै फै खाथियाव सोरखौ मोजां मोनो नों हाबा लागोन मानोथो मोजां मोनो गोसो थोयो ना मोजां मोनो मोजां मोनो मायाव नायना मोजां मोनदों नों इन्टारनेटाव सोरनियाव होमबालाय लायनोसै लायनो नङाबालाय मानोथो मोजां मोनदों हा